दुखुनि खौरां सासे फरायसुलिनि देहायाव बन केन्सार। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल देवलगुरि गामिनि थागिबि मानुएल मुसाहारिनि फिसाजो सहिमा मुसाहारिया 8 दाननिफ्रायनो गोब्राबै बन केन्सारजों भुगिनांनानै दङ। नखरा मिथिहोनाय बादिब्ला सहिमा मुसाहारिखौ गोबां फाहामसालियाव थिसनबाय नाथाय दाबो मोजां जायाखै। आथिखालाव सहिमा मुसाहारिखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जादों। बेनिखायनो नखरा सरकार आरो रायजो राजाफोरनि मदद नागिरदों। रायजोफोरा एफा एनै रांजों हेफाजाब होनो हायो बिसोरखौ सुबुंथिनि नोजोरजों हेफाजाब होलायोब्ला बयनिबो बोरजों सहिमा मुसाहारिया गाहामाव फैफिननो हागौ होननानै मिजिंथिनाय जादों। सहिमा मुसाहारिखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गोसो गुदुंफोरा नैबे एकाउन्ट नाम्बाराव राङारि मदद हरनो हागोन। स्टेट बैंक ऑफ इंडिया एकाउंट होल्डर कर्मिला मुसाहारी बीमा एकाउंट नंबर 330360795222 IFSC कोड SBI नं 002015 पेटीएम नंबर 8822680850। मानुएल मुसाहारी गथ'नि मा जायोना फिफा नोंनि गथ'आ माब्लानिफ्राय बेबायदि मोनसे दुखुनांथाव बेरामजों भुगिनांनानै दं? डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जादों। डक्टरा नोंथांमोना नायगोना नायाखै? नायदोंमोन। नायनानै जों थाखा फैसा गैयिनि थाखाय जोङो गोजान जायगायाव लांनो हायाखिसै। बहा नायनाय? बङाइगावआवनो दाबनै जादों। काजलगाव ओमफ्राय थुक्राझार, बङाइगाव आग्रलानायाव खेबसे ओमफ्राय लाइटफार्माव खेबसे। मोजां जायाखै? मोजां जायाखै। थाखा फैसा खरसा जाबाय नामा? 2-2.5 लाखसो थांबाय। खस्थ' मस्थ' खालामालाबो बेफोरजों गोथाङै लाखिनो थाखाय हास्थायदोंमोन नाथाय जायाखिसै। दिनैहाय नोंथांमोना गथ'खौ मोजां खालामनो थाखा फैसा गैया जाबाय नामा? गैले, जेबो गैले फाहामनो थाखाय। ओंखायनो न'आवनो बिसनायावनो दोननांगौ जादों, उफाय गैया। दा गथ'खौ मोजां खालामनो थाखाय रायजो राजा आरो सरकार बिथिंनिसिम मा लुबैदों? अनसुंथाइ लुबैदोंमोन। सरकारा जुदि अननानै अनसुंथाइ हरनोला जोंनि बिटिआर सरकारा रायजो राजासिम मा खावलायगोन? रायजो राजाफोरनिसिमबो बेखौनो अनसुंथाइ मोनोब्ला आं आंनि फिसाखौहाय गोथाङै लाखिनो थाखाय हास्थायदों आरोखि आं। दे, नोंथांनि फिसाजोखौ मोजां खालामनो थाखाय मा खावलायगोन रायजो राजानिसिम? रायजो राजाफ्रा अनोब्ला अनसुंथाइ आंनि फिसानि थाखाय होनो हागोन आरोखि। अनसुंथाइ नांगौ आंनोहाय रायजो राजानिफ्राय। बिसास दं नामा नोंनि फिसाजोआ मोजां जागोन? औ, फोथायनाय दं। डक्टरा मा फोरमायदों? डक्टराथ' फाहामनो हागोन होनना बुंदों। थाखा फैसा नांगौ। आं बेनि बिमा। ओमफ्राय जोंनि नानिया डिसेम्बरनिफ्राय बेबायदि अबस्थायाव दङ। ओमफ्राय जोङो डक्टरफोरनाव हागौमानि दाहायबाय, लांबाय, ओमफ्राय मोजां जानो हायाखै। दा ओमफ्राय लास्टआव फैबाय बारासाव बारा बेबायदि अबस्थायाव दंसै आरो। ओमफ्राय डक्टरा गुवाहाटियाव लांनो थिनहरबाय। ओमफ्राय गोख्रै लांदो बिदि होनदों आरो। ओमफ्राय जोंहा दा बिराद रांनि अभाब, जोंहा जेबो गैले, दाहाय जोबस्रांबाय। ओमफ्राय जोबनायनि अबस्थायाव फैबाय। दा जोंनि आखाइया जिर'। जों मारै लांनाय बेबायदिजों बिराद दुखु जायो। ओमफ्राय जोङो फिसानि मोखांखौ नायनानै थानो हाया। ओमफ्राय गोसोआ दुखु मोनो। ओमफ्राय जोङो बेबायदिनो सरखारनावबो थांबाय हनै। ओमफ्राय बिसोरबो अनसुंथाइ होनो हाया। मोनसेबो राव बुंनो हाया आरो अनसुंथाइनि। ओमफ्राय दा जों सोरबा अनोब्ला सरखारनिफ्राय बा रायजो राजा संसारनि आइ आफाया एसेसो अननाय होयोब्ला जों फिसाखौ फोथांनो हागोन होननानै बेबायदि आसा खालामदों आरो मिजिंथियो। बेसेबां फरायगासिनो दंमोन गथ'आ? गथ'आ फाइनाल होदोंमोन। ओमफ्राय स्टाडियानो खालामनो हाखाखै, जिरायनोनो। ओमफ्राय साबजेक्ट 3
गाज्रि जादों ओमफ्राय नै गाबोननिफ्राय कमप्लेनटार होनांगौमोन बेबो जोंहा अबस्थायानो लांनोनो राहा गैया खस्थ'खौ लानानै बिराद आफसुस जादों फरिखा होनोलाय मानगोनां CM प्रमद बर' बिथांसिम माबा मोनसे खावलायहरनो गोसो दं नामा औ बिटिआरनि चिफ औ गभर्नमेन्टनिसिम थाखा फैसाखौ गोख्रोङै जेनेबा सहाय खालामनो लुबैदों नामा औ प्रमद बर'निसिम जों आसा खालामहरनो अनोब्ला अनसुंथाइ हरनोब्ला जों फिसाखौ गोख्रों खालामनो हागोन आं खावलायो गथ'खौ लानानै इयुनाव माबा मोनसे सिमां दं औ फिसाखौ लानानैनो जोङो मोजाङै माने जोंहा सिमां दङ बे गथ'खौ गोख्रों खालामगोन बा गिदिर गोलाव खालामगोन होननानै गोसोआव मिजिं दङ बेनिखायनो जों सरखारनिसिम आसा खालामो बे गथ'खौ फोथांनो जे नोंथांमोननि न'खरखौ सहाय खालामो नोंथांमोना जोंखौ जोंनि न'खरखौ जेन सहाय खालामो फिसाखौ अनखाङो नोंथांमोननि सहाय मोनोब्ला जोङो बे फिसाखौ फोथांनो हागोन खुलुमबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै दिनै आं बे दुखिया न'खराव फैनो मोननाय नोंथांमोना फैनायनि थाखाय बे न'खराव ओरैबायदि दुखु जानानै दङ आंनि बियानै फिसा बे आंनि बिबोनां जायो बे केन्सारजों भुगिनानै दा न'खरनिफ्राय बे केन्सार बेमार जानायाव न'खरनिफ्राय गोबां थाखा फैसा थांबाय मोसौ मोसा दाउ फारौ जेबो गैले दा खालि मानसिबानो दङ दा बिनि थाखाय अनसुंथाइ रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ एबा बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ होयोब्ला मोजां जागौ गथ'खौ जुदि थाखा फैसा सहाय मोनोबा फाहामनो हागोन होननानै बिसास दं नामा गथ'खौथ' जों थाखा फैसा जाब्ला जों फाहामनो हागोन होननानै जोङो फोथायनाय दङ खारन न'खराव थाखा फैसा गैयैखायसो जोङो हायाखै आरो डक्टरा बुंदों बेखौ इमारजेन्सि लांदो दा जोङो थाखा फैसानि थाखाय दोनथ'नांनाय जादों माबायदि सहाय खालामनो लुबैदों जेनेबा एकाउन्ट बुक होनोसै एकाउन्ट बुकआवहाय थाइसे थाइनै जा हरो रायजो राजाफ्रा आरो बिटिआर सरकारा बेखौ सहाय लुबैदों आरो जों